दे दुइ आखारमान क'ट' एखिबा क'आ जुदि मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन आङो दिनैहाय एसे माने आलादा रोखोमनि भिडिअ लानानै फैदों आरोना थ' नोंथांमोननो दिन्थिलांगोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय दाबो बुङा दैयाबो नै एकदम सरगासिनो दिनैहाय माने आइटेम खालामगासिनो दिनैनि भिडिअआ एसे आलादा रोखोमनि फोथारावसो माने थ' बिराद बरिया आइटेम बानायगासिनो दङ थ' नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिलांगासिनो नायलांबाय थायोब्लानो जाबाय आइटेमा बेबायदिनोसै नै एकदम टेम्परारि आरोना बिथिंजाय थाबाय नै पियास बानलु बायदिसिना दंलाजोबसै आरो ओरैहाय नै संनोसै एकदम पार्टि खालामनो माने एसे नै आइटेम बानायदिनि आरोना दुब्लियावनो खाना बेखौ बेदर बियो माने हांसो आरोना हांसो बेदर मानै हांसो लाबोखादोंमोन थ' बेखौ बानायबाय नै बानायगासिनोसै आइटेम खालामदों दिनै फोथारावनो जागोन पार्टिया एसे माने पार्टि खालामनो ओंखारदों जोङो माने जोंना पार्टिया एसे बेलेग रोखोमनि आरोना एकदम नै देगासिनो आङो बानलु बाथोन आरो बेखौहाय होनांगोन नैबेयाव होनोसै आरो देगासिनो दा बर्थमान नै बुरा कुमब्रा आरो हा डाङार लागे बेदराव एसे खुमब्रा होबाय नै बरिया संनोसै आरो दा गोथाव जागोन आइटेमा दा बरिया बानायखाबाय नै रायजोफोर नै माइया माने अलरेडि गायनाय बायदियानो जाखाबाय खावसेया आरो खावसेथिं गायलांगासिनो दङ एकदम माने बैथिं सिगाङावसो दङ आरोना गायग्राफ्रा गायलांगासिनोसै आरो नैबे माइया जाहैबाय बरा माइ माबायदि जागोन मिथिया फार्स्ट टाइम गायनो लादों बा गायबाय खिन्थु माइया माबायदि जागोन जेबो मिथिथ'आ आरोना जोङो दा बोथिसे जानानै लानि नै रायजोआवनो जमा जाय जोङो गायदों लोगो नांनानै थ' एसे खामलाबो दं थ' रायजोफोर आङो दिनैहाय नैबे फोथाराव एसे दङ आरोना थ' नोंथांमोननो आङो एसे दिन्थिनो लादों आरो जोङो सानफ्रोमबो न'आवनो जाबाय थाखायोना थ' न'आव आरो बेसेबां जाबाय थाबावनो एसे माने फोथारावनो दिनैहाय इन्जय खालामबाय आरो लोगोसे बेबायदिनो माइबो गायनाय जादोंमोन माइनिनो पार्टि होनना बुंनांसिगोन आरोना जोब्बाय दिनै लास्ट दा एसे बोथिसे जाबाय आरो ज'हैनो थ' एसे मेम'रि जानानै थाथोंसै होननानै आङो नैबे भिडिअखौ दिनै लानानै फैनाय जाबाय आरोना एसे रेकर्ड जानानै थाथोंसै उनफोराव आरो एसे बोराय बैसो जाबा गोसोखांबा माब्लाबा नायनो हाफिनो आरोना थ' बेखायनो आं नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय रायजोफोर थ' नोंथांमोना एसे गाज्रि दामोन आरोना एसे लाइक हरोबानो जाबाय कमेन्ट हरोबानो जाबाय आरो बरा धान गायनायनि लास्ट पार्टिनो नै सोलिगासिनो दङ एकदम जागासिनो आरोना नै गायग्राफ्रा नै एकदम माने सिगांजों गायगासिनो नै आरो जोंहा दिनै गायजोबनाय जाबाय आरो जोङो एसे माने पार्टिबो खालामबाय बेयावनो गायग्राफोरजों जमा जोङो ज'हैनो बोथिसे जाबाय आरोना थ' रायजोफोर गोलाव खालामब्ला माबायदि मोनदों नोंथांमोनाहाय एसे कमेन्ट्स खालामहरदो माइया माने दिनैहाय गायखांनाय बायदि जाबाय आरोना गायगासिनो फ्राय जोबफ्रामबायानो गासै माने बेवहाय बेबायदिनो 10 बिगानि खाथियाव थांबाय आरो बरियानो नै सोमखोर जाबोजोब्बाय बे एसे सिगाङाव गायनाय ओरै साइडना हरैजायना माने दिनै गायगासिनो आरोना दे दुइ आखारमान क'ट' एखिबा क'आ जुदि दे क' বহুত দিনৰ মূৰত এতিয়া বৰ্তিকাতে বৰা ধান ৰুচি তাতে আজি লাষ্ট পুলি ফুলাই পাৰ্টি এটা দিছে খাব পালো আৰু ঠিকে আছে সুবিধাটো পালো পাই পেলাই আহিলো খাই মস্তি লাগিছে ভাল লাগিছে সকলোৰ লগত মিলি জুলি খাইছো बरिया गोलाव खालामब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय
थ' माबायदि जागोन माइखौ माने जोङो जेबो मिथिया जास्ट फार्स्ट टाइम एबारावहाय जोङो बेबायदिनो साथामजोंहाय लोगो नांनानै बे आबादखौहाय मावनाय जाबाय थ' बिनि फिननायखौ जोङो दा बर्थमान जेबो मिथिथ'वा जोङो मावनांगौखौ मावनानै दोनबाय नाथाय होग्राया गोजौनियासो आरोना दा बोथोरा माबायदि जायो जेबो मिथिला थ' गोलाव खालामला एसे कमेन्ट्स खालामहरदो माबायदि जागोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो मोजां मोनदोंब्ला जोबथारनायाव नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामहरदो एसे थेंक इउ